Hey guys, welcome back to my another video. Asa खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। So आं दङ तामिलनाडुआव। दा दुर्गा फुजानि सम, नाथाय तामिलनाडुआव दुर्गा फुजा जाया होननाय बायदि बहाबा जायो नामा आं मिन्थिया। बेवहाय कम्पानिफोराव मोनसे फुजा जायो, आयुध्या फुजा होनो आरो बेखौ। कम्पानिफोराव बिश्वकर्मा फुजा बायदि होनजायो, बेबायदि जायो। So नायनि बे भिडिअ माबायदि जायो आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। सबसे फार्स्टआवनो साननैनि सिगांनिफ्रायनो गथे कम्पानिखौ क्लिन खालामहोयो। मेसिन, कम्पानि, गासै एरिया जेसेबां लेथ्रा लुथ्रा दं गासैखौबो जों इन्जय खालाम कम्पानिखौ साफा खालामबाय आरोना। साननैनिफ्रायनो नांहोना दोनबाय फुरा माने बयबो अकल बेवहायल' खामानिल' क्लिन खालामनानै ओमफ्राय गासै डेक'रेसनबो एसे खालामनो गोनां जाबाय। जे फ्लेक्स लगायनानै कम्पानिफोराव माबा नङा आरो बिदिनो ओरैनो आंबो एसे लगायना नायबाय आरो माबायदि जायो। आरो एसे बिबार सिबारबो आखिलाबायबाय मेडामा एसे माबायदि जायो होननानै नायबाय थानो थिनदो बार नाय भिडिअ बानाय खालामगासिनोसै आरो। मेसिनफोरखौ फोथा फोनबाय, सिन्दुर फोनबाय, माबाय गासैखौबो मोनसेबो मेसिन गालांनो होआखै आरो गलटिबो थालांनो मोननाय नङा। ओमफ्राय आरोबाव गय फाथै धुप बेफोरबायदिबो मोनसे गय मेसिनावबो होनो थिनदों आरो सेम जोंनाव बिश्वकर्मा फुजा जानायफोरबायदि होनजायो आरो। थालिर थाइसे, लेबु थाइसे, बिबार बारसे, धुप धुना, गय फाथै बेफोरबायदि होदो आरो। गासै डेक'रेसन जाजोब्बाय, फाइनेलि कमप्लिट। नेक्स्ट डेनिफ्राय मर्निंनिफ्राय कम्पानिनि अनार फैगोन, एमडि फैगोन, ओमफ्राय फुजाया स्टार्ट जागोन आरो। फाइनेलि दिनै फुजाया स्टार्ट। मर्निंआवनो सासेया पारफिउम फोननानै मानानै फुरा रेडि आरो थांनो थाखाय। आं ओंखारखांबाय, एसे सिगांनो ओंखारबाय आं आरो लोगोफोराबो बयबो थांजोब्बायनो गासैबो। बेखौल'सो नेगासिनोसै आरो जोंल'सो लास्ट ओंखारलांदो। लामायाव बयबो नेगासिनोसै जोंखौल'सो, गासैबो थांजोब्बाय। जोंल'सो लास्ट जालांदो आरो जों आरो एसे लेट जाखागोन होननानै एसे लेटै ओंखारदोंमोन। लामायाव थांना नायहैबाय फुरा माने ओंखारजोबनानै रेडि जाजोबखाना दं। जोंखौल'सो नेना दंमोन। जों मोनफैनाय लोगो लोगो बयबो थांबाय। सान्दुंआबो बिराद गोसाथार। लामायावबो धेमालि खालामलायनानै मानानै इन्जय खालामलायनानै होलांगासिनोसै। सोरबा दंफां बिलाइनि साथा लादो, मा लादो, भिडिअबो बानायगासिनोसै। आंबो इयुनाव बानायफागासिनोसै आरो। थालिर फिसा फिसा फानगासिनो लामायाव बिसोरनाव माबाफोर थालिर दंफां माबाफोर बेफोरखौ मोननो नागिरा नालाय फुजानि थाखाय बेबायदि लामा फानो आरो। लामायाव एसेबां गारि गैया, खालि एसे फुजा नालाय, नङाबा लामाया पुरा भिर जाजोबना थायो। फाइनेलि कम्पानियाव हाबफैनानै ओमफ्राय नायदो सोरबाफोर फैग्रोनानै पुरा फट' लालायगासिनो, सेलफि लालायगासिनो, भिडिअ लालायगासिनो, गिदिंथिंगासिनो। अनारखौ नेगासिनोसै आरो। अनारा मोनफैबानो फुजाया स्टार्ट जासिगोन। नैबे सासेयानो अनारा
बेनो कम्पानिनि मालिकआ ओमफ्राय बै खिथुआव थानाय गुफुर सार्ट गाननाय सासे फिसाला बेयो नेक्स्ट अनार होननाय बायदि जायो दा एक्सुवेलि अनारा इमान कम्पानिखौ सामलायखाया बै 6 मास ना मानि थाखाय ट्रेनिंनि थाखाय ट्रेनिं पिरियडआव दोननाय जायो बे फिसालाखौ ओंखायनो फिसालायानो दा कम्पानिखौ सामलायो आरो बे इमान गिदिर नङा बिदिनो 20-21 बोसोरनि जादोंसो खोमा बेनो दा कम्पानिखौ सामलायनो दा आखायाव लासिगोन आरो बिफाया दा कम्पानियाव इमान गुरुत्व होला फिसालायासो प्राइभेट दायथ' लाना दंथ'योसो बिसोरो इन्जिनियारफोर सुपारभाइजार ओमफ्राय आरो कम्पानिनि मेनेजार गासैबो पुजारिबो गैबावा गासै गावनो गाव खालामजोबदो आरो फुजाया जोबखांनाय लोगो लोगो गासैबो न'फोराव धुप धुनाफोरखौ सावजोब्बाय आरो हराव होखाना दोननायफोरखौ बयबो मोनसेबो जाहाथे थालांनो हाया बेबायदि गोबाव जागोन होननानै बयबो लगायदो गावबा गाव बयखौबो थिनदों गोसो बायदि जाहाथे थालांनोल' नाङा आरो बयबो गावबा गाव लगायजोब्बाय बेबायदिनो आंथ' लगायनो मोनासै आं भिडिअ बानायनायावनो थालांबाय गारि सारिखौबो फुजा होबाय माबाय ओमफ्राय जोंहा नैबे दामि गारिखौ नायगासिनो BMW Itu garis pun nede gibi ha. Oh, mau itu nede boy. Okat na ama. Bukan deh. Dosto yer jiwo. সকলোৱে মানে লাইক কৰি দিব আৰু সাবস্ক্ৰাইব কৰি দিব আৰু পেজটো ফলো কৰি দিব কিন্তু আপোনালোকে মোৰ মানে ভিডিঅ' ধামাকাও চাই কিবা চাবলৈ পাব এইটোৰ কাৰণে আপোনালোকে মোকো ছাপোৰ্ট কৰিব অলপ আৰু সকলোকে মানে ধন্যবাদ কৰিম सासे लास्टआव फैनानै फुरा दासो भिडिअ बानायनि मानि ओरै जाफैगासिनोसो जाहैदों लास्टआव फैनानै नैबे भिडिअ बानायनि जाफैदो शुरू करते हैं आज का पूजा कल परसों ये किसान ले थोड़ा कंप्लेंट करेगा अभी तो मेरे को ये कौन सा चॉकलेट है तेरे को कमला बोलता है ना तू बोलेगा नहीं खाकर सम गावखांनानै मानानै बयबो ग्रुप फट' लानो होननानै बयबो गसंनो होबाय बयबो गसंजोबा जोंना जों एक्सट्रा मारिदो फै बयबो होननानै होगासिनोसै आंबो ओमफ्राय अनारा बयनोबो मोनसे थफ्ला मोनसे प्रसाद होदो आरो मुरि आपेल बेफोरबायदि मेथाइफोरनि बेबायदि थफ्ला मोनसे बयनोबो फिसाज्लाजों अनारजों रानो बयबो लाइन जानानै मोनसे लालांगासिनोसै आरो सासेया मा दं खोन्थागासिनोसै मैं बताता हूँ ये जो बड़ा व्हाइट कलर का दिखाई दे रहा है मुरमुरा और एक स्वीट का बॉक्स होगा और एक ऑरेंज होगा और एप्पल होगा
और उसमें से एक चना होगा मैं भी और एक बादाम गासै प्रसाद होखांनानै मानानै बयखौबो जिरायहोनानै ओंखाम जाहोसिगोन दा बयबो जिरायजोब्बाय आरो बेवहाय गोलावनो एसेबां मानसि नङा एसेबां मानसि गैया आंनावथ' खावसे जिरायग्रा मोनदिया सासेथ' मोनबावाखिसै माबाखौ बनायखौ लाइमोनसो बिसिना ओंखामखौ जाहोजोबो नालाय बिसिनाव थोरसि खुरै बेफोरबायदि बारा इउस गैया लाइमोनल' प्रायभाग साउथआव Mama dong beku kunci kentan siang dia dali hijau asar alu papor di normal base supaya aja begitu फाइनली खाना छाना खाने के बाद अब इधर 100 रुपया बांट रहा है बोल रहे इसलिए पूरा लाइन में खड़ा है ये मुझे भी मिलेगा ना पक्का मिलेगा दोनों तरह में डिस्प्ले ए गुणोकंड क्या क्या चाहिए क्या लेने के लिए इधर लाइन में खड़ा है हाँ ये मिल गया ना तो हो गया और कुछ ओंखाम सोंखाम जाखांनानै मानानै एक्स' फैसा आरो होबावगोन जाहैबाय बेवहाय ओंखायनो लाइन जानानै दङ एक्स' फैसा लानो थाखाय फैसाखौ लाखांब्लाथाय आरो फाइनेल जोब्बाय आरो थ' नोंथांमोनखौ बेखिनियावनो आङो बुंनो सानगोन जे भिडिअखौ बेसिम नायबायनोब्ला लाइक खालामनो दाबाव ये पैसा को भी वीडियो कर रहा है फाइनली जाखांनानै फैसा एक्स' लानानै फाइनली फुजा खतम नै बेफोरखौ मोनबोबाय लानानै ओमफ्राय दा थांफिनसै रुमाव थांनानै फुरा जबरदस्त थाहैनोसै दिनै डिउटि सुटि गैला आरो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय स' चेनेलखौ आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै अब्लासिम टेक केयार बाय बाय